खुलुमबाय। दानिया आं बानायनो नागिरदों थालिरनि केक। नायलांदो नोंथांमोना फारियै माबायदि जायो आरो माबायदि बानायनांगौ, मा होनांगौ। अन्नानै भिडिअखौ दानालासे जोबजासिम नायलांबानो बुजिनो मोनगोन एबा गावबा गावबो बानायनो हागोन। दा आङो थालिरखौ जिरनानै लाबाय, थाइब्रैखौबो जिरबाय आङो। दा बेखौ थुख्रा थुख्रा हास'नांगौ आरोना। थुख्रा थुख्रा हास'नानै लानोसै आङो। जाबाय दानिया। दा बेखौ आङो नाफ्लेगोरनोसै, नाफ्लेला लानांगौ। दा आङो थाव होनोसै। थाव होनानै आरो मिक्स खालामनांगौ थावजों। दा आङो सिनि होबाय, सिनि होनानै आरो मिक्स खालामबावनांगौ, मिक्स खालामनोसै। दा आङो नालेंखर गुन्दै होनो नागिरदों। नालेंखर गुन्दै एसे एवनानै दोनखानाय दङमोन नालाय, दा आं बे नालेंखर गुन्दैखौ होनानै मिक्स खालामबाय। आरो दा होबावगोन मैदाखौ आं सालिनानै होगोन, सालिनानै होनोसै आङो। आरो मिक्स खालामबावनांगौ, मिक्स खालामबावसै आङो। मोननै मोनथाम होनांगौ नालाय, बेनिखायनो बेफोरबायदिनो होलाय मिक्स खालामलाय खालामबाय थानांगौ आरोना। मोजाङै मिक्स खालामथारनांगौ, नङाबा जानो नागिरा केकआ। दा आं मोजाङै गलायना लानोसै। नायलांबाय था लोगोफोर। अन्नानै आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला, साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो। दा आरो बेकिं पाउदार होबाय। बेकिं पाउदार होनांगौ एसे, बारा बुरजाद्रायबो नङा खमद्रायबो नङा, होनांगौ आरोना। आरो बेकिं सदा होनांगौ, बेकिं सदाखौबो बिदिनो एसे होनांगौ। होनायफोरा मिलायाबा जानोनो नागिरा केकफोरा। दा आं गाइखेर होबाय, गाइखेर गावनाय होनानै दा मिक्स खालामनांसिगौलाय। मिक्स खालामसै आङो, खालामबाय। दा जानोसै आंनिया, आं लगायखांनोसै, मिक्स खालामखांबायानो। दा जाबाय आंनिया। दा आङो नैबेयाव बानायगोन आङो, नैबे टिफिनाव। दा बेखौ आङो सिथाबैनि थाखाय थाव फुननानै लागोन। थाव फुनला नांगौ मोजाङै, जेरावबो फारसेनिफ्रायनो सोरगिदिं थावखौ फुनलानानै होजोबनांगौ आरो, होमबा बेवहाय सिथाबा। बिनि थाखायनो जों थावखौ बेवहाय बे टिफिनाव फुननाय जायो। दा फुनखांनानै आङो आरो बे सिङाव खागज होबावगोन ना, होबाय दा आङो बे खागज गुफुरखौ। बे खागजखौ होबा माने बे
केकआ बेयो टिफिनाव सिथाबा बेनि थाखायनो बेखौ जोङो होनाय जायो आरोना टिफिन जिङाव। बिनि सायाव दा केकखौ होगोन। स' नायलांबाय था लोगोफोर, अब्लानो बुजिनो मोनगोन। दानिया जाबाय आंनिया। दा आङो बै जेराव आं बानायगोन बेखौ दा आङो गुदुं खालामना दोननोसै दसे टाइम गुदुं होनि आङो। दा आङो खोबनानै दोनथ'नोसै। आंबो थारमाने बारा एक्सपार्ट नङा, बेनि थाखायनो आंनाबो केकआ बारा मोजां जाया। जास्ट आं जि रोंदों बेखौनो बानायनानै दिन्थिदों नोंथांमोननो। खायसेथ' मालाय बिदियाव एक्सपार्टखायानो। दा जायफोर आरो रोङा बिसोरो आंनि बानायनायखौ नायनानै आंनिफ्राय साबसिन बानायनो हागोन। बिनि थाखायनो आं जि रोंदों बेखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनाय जादों आरोना। दा मिक्स खालामनाया जोबथ'बाय। दा आङो होबावगोन किसमिस होगोन आं सायाव, किसमिस गारनानै माने मोजां मोनजायो आरोना किसमिस होबा। किसमिसखौ आङो ओरैनो गरसे गरनै सायाव होनानै होनोसै। नायलांबाय था लोगोफोर, आंनिया बारा गोबाव टाइम लाला, जोबसिगोनानो, मोनसिगोनानो। दा आं संनोसै। नैबेयाव दहाय फुदुंना दोननायाव होनोसै आङो। बेयो दा गुदुं जानानै दङ। दा आं बेवहायनो होनोसै। गुदुं जाखानायखाय थाब जायो। 1 घन्टासो लायो थारमाने। आरो बेखौ जागोन ना जायाखै नायनो हायो थुनानै जुदि राफोदफोर जाबायबा बियो मोनबाय। थुनानै आरो दोलोलैयैनो थाबाय थाबा बियो मोनाखै होननानै जोङो मिथियो। दा आं देखायबाय थायासै गोबावनो। दा आंनिया मोनबायानो जाबाय। आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच।